नै बाजैमोनखौ बांद्राय लाब जाग्रा बायदि नुखाया मानसिफोरखौ बायदि नुयो माथो इन्डियाननि नङा चाइनिस चाइनिस माने ओमफ्राय बाजैना ओरै बेबायदि उन्दैनिफ्राय लोगो नामा नोंसोरलाय खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दंफैयो दा क'क्राझार टाउनावहाय बे क'क्राझार टाउनावनो जोंना बाजै मोना मोनसे गोदान स्टोर खुलिदों एबा कर्नार जायखौ बुंदों एसआर किउटी कर्नार माने किउट बुस्थुफोरखौ नोंथांमोना मोनगोन बेयाव किउट बुस्थुफोर मोननो हानाय मोनसे माने अन्थाव बाथाव बेसाद मोनग्रा दखान नांसिगोन दखान खुलिदों बेवहाय दा बे लकेशना जाहैबाय सिगांनो मिथिना ला बेयो हायना हटेलनि साखाथियावनो हायना हटेलनि खोलाहा एसे खोलाहा मोनसे खथा बारनानैहाय बेबायदि दा थांनानै नायनि आरो नोंथांमोननो दिन्थिनि आङो मा बेवहाय बेसादफोर मोननो हायो येस नैबे जाहैबाय नैबो नायदो एसआर किउटी कर्नार गासिबो किउट बुस्थुफोर मोनग्रा दिनैसो अपेनिं जादों दा अपेनिं जानानै बेयाव कास्टमाराबो दङ होनदां जेव नै वाव नै एसआर किउटी कर्नार दा किउटी नालाय गासिबो बेयाव किउट नङाब्लानो बिसोर बुस्थुखौहाय दखानाव सोखाया जाहैबाय नायनो हागोन नै गासिबो किउट नालाय ओंखायनो किउटी कर्नार आरो मालिकफोराबो किउट नैलाय बाजै खुलुमबाय मालिकाबो किउट खुलुमबाय बाजै औ दिनैसो बेखेवदों दिनैसो बेखेवदों हा फुङाव 10:30 आव बेखेवबाय ओमफ्राय बेसादफोरा सोरनि थाखाय मोनो हौवाफोरनि हिनजावफोरनि बेसेबां माबायदि हौवाफोरनि हिनजावफोरनि ओमफ्राय 10 इयार्सनि गाहायावहाय आरोना 10 इयार्सनि गोजौनि थाखाय नङा गोजौनि थाखायबो उनाव ट्राइ खालामसै लानो हागौ बाजेटआ मिलायासै नालाय आच्छा माने उननि समाव सोगोन आच्छा बुस्थुफ्राबो एखे किउट माने ओमफ्राय बाजै बेफोर माथो नायला बुस्थुफ्राथ' इन्डियाननि नङा बायदि नुयो माथो इन्डियाननि नङा चाइनिस माने चाइनानिफ्रायबो नङा एसे आलदा खिन्थु इन्डियान नङा इम्पर्टेड दा बेबायदिनो इम्पर्टेड बेसादफोर बिथांमोनाव मोननो हागोन नैबे किउटी कर्नाराव नै दिस आर अल इम्पर्टेड नै नायदो औ बेलाय नै ओरै माने हिनजावसाफोरनिबो हौवासाफोरनिबो बिमाफोरनिबो ब्लाउसफोरखौ लाफानाय जादों आरो आच्छा ओमफ्रायो जोंनि बर'निखौथ' जों गारनो हाया नै गोरलैफोरनि बैसागु फैबाय नालाय दख'नाफोरखौ मोननो हासिगोन आरोना ओमफ्राय कटबो दङ ओमफ्राय नै बिदि दख'नानि सेट आरोना बियो आच्छा गथ'फोरनि रेडिमेड दख'ना बानायनाय आरोना बियो ड्रेस बानायनाय आच्छा केमेरायाव दिन्थिथ'ला बिनि माबाफोरखौहाय मा होनोमोनलाय जायखिया मोनगोन बेफोरखौ डिजाइनफोरखौ मोननो हागोन बेलाय नै वाव बेलाय आरो लाइनाबो किउट बावसो नै बेलाय नै वास नै नायफैदो लांफैदो मा दं नायनानै लादो नै आंथ' हिनजावफोरनि बेसादफोरखौ खोन्थानो रोङा बबे खांख्राइ बबे नाथुर आंथ' हमनो हानाय नंला नै ओमफ्राय बिराद गोबाव लास्टिं होगोन आरोना बबेया बे गासिबो ट्रेन्डिं जुवेलारि आच्छा गोदोनानि माला दुगैबाबो माने कालारा थांनाय नङा ग्यारेन्टि आरो कालारा आच्छा खिन्थु बे सना नङा दा सना नङा ओमफ्राय बेनि माबाखौबो नायनो हागोन नै लोगोफोर एकदम बै सेनाथ' सेन सनानिखा ओमफ्राय नैबेफोरबो एकदम सना बायदि आरोना पारफेक्ट ओरैबायदि मोजां खुनु हमनो हाया बांद्राय हमनो हाया फैसा थाखा आवलाफ्राथ' हमनो हाखानाय नङा गानग्रा बांसिन समायसिनो ना आच्छा गानग्राखाफोरखौ ओमफ्राय नैबे किउटी कर्नारा मा बाव बे ट्रायल रुम बायदिमोन नामा ट्रायल रुम बायदि आरो नै बिराद दं ओरै जाहैबाय काउन्टार नै ओरैबो नायदो नै ओमफ्राय बाजै गोदान बेखेवनायनि मुङाव अफारफोर दंना गैया अफाराथ' बेबायदि बांद्राय थानाय नङा खिन्थु 7-10% जों होगोन आरोना आच्छा बा ओरैनो फिक्स प्राइस नामा फिक्सआनो आच्छा एसे बुरजा लायोबा एसे एनै खमायगोन आरो बुरजा लाबा आच्छा बेबायदि नै ओमफ्राय एकदमबारे रिजनेबल रेटआव दोनजोबखादों माने बुस्थु नायनानै आरोना खम जाथाव बुरजा जाथाव मानो होनबा लाखायो नालाय दा नायदो नै बाजैमोनखौ बांद्राय लाब जाग्रा बायदि नुखाया मानसिफोरखौ बारा लाब जानाय नङा ओमफ्राय नै ओरैहाय नायबावदो नै
जुथाफ्रा नै किउट किउट गथ'फोरनि बहुत बयस एन्ड गार्ल्स दे इयो नै बहुत बयस एन्ड गार्ल्सफोरनि थाखाय नै वास जायफ्रा गाव गावनि गथ'फोरखौहाय मोजां मोजां गानहोनो लुबैयो माने मोजां मोजां ड्रेसखौ नागिरब्लाबो मोनाखै गाव गावनि गथ'फोरखौ गानहोनो लुबैयो मोजां मोजां ड्रेसफोरजों समायहोनो लुबैयो बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे राइट चइस मोनसे जायगा जागोन एसआर किउटि कर्नार क'क्राझार बेलायनो येस बेबो इदिबो दं नै हेयार बेन्ड नै वाटार बटल्स माने बेयाव हाबफैब्ला गासैखौबो सोरगिदिं किउट किउट नुजोबथारखागोन आरो ना नै ओमफ्राय बाजै एसआर रालाय माथो एसआर आरा जाहैबाय आंनि रैरुब ओमफ्राय एसआ जाहैबाय उल्था साननो नाङा दे आंनि बोरायनाबो एसजों थाङो नालाय नै बिथांखो औ नोंसोर सानैजों औ आच्छा एस माने नालाय आच्छा ओमफ्राय बाजैना रैरुब औ बेबायदि उन्दैनिफ्राय लोगो नामा नोंसोरलाय नागारलायनो हाया बिब' बिनानाव ओंखायनो आरो दा बिजनेस पार्टनार जाफैबावबाय औ नंगौथ' बरिया बेबायदि नै